दिनै 8 मे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 83थि रुंसारि सान। बर'फोरनि नखराव जोनोम मोननाय सा सानजा भारतनि सासे गेदेमा सुबुं गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ 1938 मायथाइनि 8 मे खालि रुंसारि जादोंमोन। लकडाउननि समावबो ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनानै गसाइगाव B.Ed. कलेजाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 83थि रुंसारि सानखौ फालिनाय नुनो मोन्दों। बे समाव जों मिथिनानै लानि प्रिन्सिपाल डक्टर अजित बर'नि मोनसे रिपर्टनि गेजेरजों। बे रुंसारि सानाव जों दिनै गसाइगाव B.Ed. कलेजाव गुरुदेवनि सावगारियाव बिबार बावदों। बेयाव जोंनि गसाइगाव B.Ed. कलेजनि माखासे फोरोंगिरिफोर आरो माखासे अफिस स्टाफफोर दङ। गुरुदेवनि मुसुखायाव जों दिनै बिबार बावनानै बे हाबाफारिखौ जोङो जागायजेनबाय। जे गसाइगाव B.Ed. कलेजनि गभर्निं बडिया मोनसे थांखि लादों। बे थांखिया जाहैबाय बोसोरफ्रोमबो गुरुदेवनि रुंसारि सान 8 मे बेखौ बोसोरफ्रोमबो खुंगोन गुरुदेव कालीचरण ब्रह्म थुनलाइयारि फोरबो महरै। आरो बे हाबाफारियाव जोङो जायगानि फरायसाफोरखौ लेंहरगोन। थुनलाइयारि हाबाफारिफोरनि बादायलायनाय जोङो खुंफुंगोन आरो बेयाव देरहासार जानाय फरायसाफोरनो बादायलायनायाव देरहासार जानाय फरायसाफोरनो जोङो केस मानिबो जों होगोन। देग्लाय जोङो लकडाउननि थाखाय बे हाबाफारिखौ जों गाजा गोमजायै जों खुंनो हायाखिसै। फैगौ समफ्राव जोङो मोजाङै जों खुंनो नाजादों। आरो बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म थुनलाइयारि फोरबोनि थांखियानो जाहैबाय फरायसाफोरनि गोसोआव मोनसे थुनलाइनि जि हारिमु बेखौ थुलुंगाखांहोनाय, बेजों लोगोसे गुरुदेवनि जि आदर्श बेखौ जों फोथांनानै लाखिनाय, बेखौ जोङो मावफुंनो जों थिरांथा लाबाय। नैबे दिनाव आङो बुंनो सानदों जे जोङो मिथिगौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे धोरोम गुरुल' नङामोन। गुरुदेवा सासे समाज सिबियारिमोन। बिथाङा समाजनि थाखाय जि मोनसे मावलांदों बेखौ जों रावबो नंखाय बुंनो हाया। बर' माहारिखौ खौसे खालामनो थाखाय आरो जौगानाय लाबोनो थाखाय जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ 1921 मायथाइयाव बर' महासम्मिलनि मोनसे गिदिर जथुम्मा खुंदोंमोन। बेनि थांखियानो जाहैबाय लेथेर फेथेर जानाय बर'फोरखौ खौसे खालामनाय। मानो होननानै बुङोब्ला बै समाव बर'फ्रा गुबुन हारिफोरजों मुगैजादोंमोन, नासयजादोंमोन, अफिस कासारिफ्राव हाबहोजायामोन, गुबुन मानसिफोरजों दै लोंहोजायामोन, साहा लोंहोजायामोन। आरो बै समाव खायफा सेल्फिस बर'फ्रा गावनि राव, गावनि हारिमु बेखौ नागारनानै गुबुन हारियाव बारस्लायलांदोंमोन। दा बेफोरखौ नोजोर होनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जे बर'फ्रा खौसे जानांगौ होननानै 1921 मायथाइयाव बर' महासम्मिलनि खुंदोंमोन। बेयो जोंनि थाखाय जोबोद देरगाथाव बाथ्रा। आरो 1929 मायथाइयाव साइमन कमिसननो बर'नि जौगाथाय, बर'नि रैखाथिनि थाखाय जि मोनसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन, बेयो जोंनि थाखाय आरो बिराद मोनसे गेदेर बाथ्रा बाव। जोङो बुंनो हायो जे गुरुदेवा मोनसेल' बिथिङाव खामानि मावाखै, मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावदों। जेरै रांखान्थिनि जौगानायनि थाखाय 1912 मायथाइयाव ब्रह्म कम्पानि खुलिदोंमोन। आरो बिब्दिनो गुबुन बिथिङावबो नायदो, 1919 मायथाइयाव बर' फरायसा आफाद दादोंमोन। 1921 मायथाइयाव बर' महासम्मिलनि खुंबाय। 1923 मायथाइयाव आबादारि आफाद दादों। 1925 मायथाइयाव बर'नि गिबि लाइसि बिबार बेखौ फोसावनाय जादों। आरो 1925 मायथाइयाव गामि जौगाथाय आफाद दादों। 1925 मायथाइयाव उइभिं सेन्टार गायसनदों। 1929 मायथाइयाव साइमन कमिसननो गोसोखां बिलाइ गथायदों। आरो 1934 मायथाइयाव महात्मा गान्धी फादार अफ द नेशन बिथांखौ रुपसेयाव लोगो हमनानै बर'नि हारिमुनि बागै मोनसे दिन्थिफुंनाय खुंदों। बेयो जोंनि थाखाय जोबोरै देरगाथाव बाथ्रा। मेस गान्धीखौ 1905 मायथाइयाव गुरुदेव होननानै बिमुं होदोंमोन। आरो 1934 मायथाइयाव रुपसेनि जि बर'फोर बिसोरो मेस गान्धी होननानै आरो बिमुं होबावदोंमोन। बेयो जोंनि थाखाय जोबोरै देरगाथाव बाथ्रा। दिनै आङो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोन्दों। गुरुदेवनि जि 83थि
रुंसारि सान बे सानाव गसाइगाव B.Ed. कलेजआ जे जायगानि माखासे सुबुंफोरनो रेसन होनायनि मोनसे हाबाफारि लादों। बे बेलायाव आङो गसाइगाव B.Ed. कलेजनि साफ्रोमबो मानगोनां फोरोंगिरि आरो लोगोसे अफिस स्टाफ बिथांमोनखौ आं साबायखर बावो जे बिथांमोनहा सानसेनि दरमाहाखौ गोसो जानानै दान होदों आरो बे दानजोंनो जोङो मोनसे स्मल एमाउन्ट बेखौ जोङो गथायनानै जोङो रायजोफोरनि जि सानसेनि बा साननैनि जानायनि आदार बेखौ जोङो जगायनो आखायाव लाबाय। दा जोबनायाव गसाइगाव B.Ed. कलेजनि जानानै आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टनि जानानै साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम गुरुदेबनि 83थि रुंसारि सानाव आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। गोजोन्थों।